साइन्स एकाडेमिया दिनै 2026 मायथाइनि एचएस जोबथा आनजाद लिरनानै मोजाङै उथ्रिसारनाय बेवहाय 203 जन गासै डिस्टिंक्शन स्टार मार्कखौ लानानै फार्स्ट डिभिजनाव बिथांमोना पास खालामदों आरो बे 203 फरायसाखौ बिथांमोना दिनै बरायदों आरो बे बरायनायाव आंबो आलासि महरै बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो साबायखर बावनांगोन गरेस्वर साइन्स एकाडेमिखौ मानोना बिथांमोननि जि जोबोद मोजाङै सामलायनाय लोगोसेनो फोरोंगिरि बिथांमोननि गोब्राबै नाजाथाबनायनि गेजेरजों दिनै तामुलपुर जिल्लायाव साइन्सआव जे जिल्ला हिसाबै अल आसामाव सेथियाव उथ्रिसारनो हादों दा बेवहाय हयथ' गरेस्वर साइन्स एकाडेमियाबो मोनसे अबदान दङ होननानै जोङो बुंगोन मानोना तामुलपुर जिल्लायाव जोंहा बेबायदि गोबां माने सरकारि साइन्स माने स्ट्रिमनि जोंहा कलेजफोर गैया दा ओंखायनो जोंनि माखासे प्राइभेट जोंनि साइन्स एकाडेमिफोर बा गोबां माने जोंनि प्राइभेट शिक्षा अनुष्ठानफोराबो साइन्सआव माने सेथि थाखोआव अल आसामावनो जोंनि तामुलपुर जिल्लाया मोननायाव गोबां कन्ट्रिबिउसन दङ होननानै जोङो बुङो आरो दिनै बिथांमोना 203 जन फरायसाखौ बरायनायनि माखासे हयथ' थांखि थागोन बिथांमोना एकाडेमिनिफ्राय जायफोर फरायसाया पास आउट जाबाय बे फरायसाफोरखौ बेयावनो जोबालासिनो अख्रां सायाव बिरनायखौ साफ्रोमबो फोरोंगिरि मोनफ्रोमबो फरायसालि फसंथानफ्रा लुबैयो आरो बेबायदिनो साइन्स एकाडेमि गरेस्वराबो गावसोरनि जे हायार सेकेन्डारि जोबथा आनजाद लिरनाय फरायसा बिथांमोनखौ गावबा गावनि केरियाराव थांनानै जाफुंसारनाय बेखौ बिथांमोना हास्थायदों आरो बे थांखिजों दिनै आलासि बिथांमोना लिंनानै दिनैनि नैबे बरायनाय हाबाफारिखौ लादों दा बेनिखायनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गरेस्वर साइन्स एकाडेमिनि साफ्रोमबो सामलायगिरि बिथांमोन आरो साफ्रोमबो प्रिन्सिपालनिफ्राय लानानै साफ्रोमबो फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो जोबोद साबायखर बावदों मानोना जायफोरनि रिजाल्टआ मेट्रिकआव बारा मोजां नङामोन बै फरायसाफोरखौ लाबोनानै साइन्स एकाडेमि गरेस्वरा दिनै मोजां रिजाल्ट खालामनायाव जोबोद मोजां मदद खालामनायखौ जोङो नुबाय थादों ओंखायनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गरेस्वरनि नैबे साइन्स एकाडेमिखौ जोङो इयुनाव मोजां मोनसे आसामनि गेजेरावनो भारतनि गेजेरावनो बयजोंबो मोनथिजानाय मोनसे फरायसालि फसंथान जागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो इसोरनि सेरावबो जों आर'ज खालामदों आरो दिनै नैबे हाबाफारियाव बाहागो लानानै आङो जायफोर दिनै बरायजाबाय बिथांमोनखौ आङो खावलायगोन बरायनाया मोनसे ओरैनो बरायनायल' नङा बे बरायजानायनि लोगो लोगोनो फरायसाफोरनाव मोनसे दायित्व बारायो जे दा हायार सेकेन्डारिखौ जिबायदि मोजां रिजाल्ट खालामबाय उननि मोनफ्रोमबो आनजादावनो बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामनांगौनि थाखाय दिनै गरेस्वर साइन्स एकाडेमिया दिनै बिथांमोननो मोनसे दायित्व गथायदों आरो बे दायित्वखौ जोंनि फरायसा बिथांमोना मोजाङै पालन खालामगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो दिनै नैबे बरायनायनि गेजेरजों आङो मोनसे बाथ्राखौ आङो बुंगोन जे दिनै जिबायदि जोंनि गेजेराव जुजिनाया बांदों दिनै जोङो नुदों माने अनलाइन मोनसे मुभमेन्ट सोलिगासिनो दङ इन्डियायाव जायखौ माने कक्रच जनता पार्टि होननानै बुंदों दा बेवहाय हयथ' दिनै सानसेनि उनाव सानसे बेयाव माने फल'वार्सफोर बिनि मुभमेन्टआव बाहागो लानाया बारानिफ्राय बारा दिनै जादों दा बिनि गेजेरजों आं बेखौ बुंनो नागिराखै जे जोङो माने जानला मोनला जोङो नायालासिनो मोजां सानालासिनो मुभमेन्टआव बाहागो लानांगौ आं बेखौ बुंनो नागिराखै खिन्थु आंनि मोन्दांथियाव आं बेखौ मोनदांदों जे जोंनि भारतआव जोंनि माने साख्रि गैयैनि अनजिमा बा बेकारनि जि माखासे जेंना बेयो बारानिफ्राय बारा बांनाय बायदि जोङो नुदों दा ओंखायनो दिनैनि बे चेलेन्जिं मुगायाव बा जुजिनां मोनसे मुगायाव जोंनि साफ्रोमबो जोंनि फरायसाफ्रा जोबोद गावखौनो साखाफारा जों राफोद जों खालामनानै लानांगोन आरो मोनफ्रोमबो जोंनि जिउआव जिखिनि जोंनि आनजादफोर फैगोन बेफोराव जोङो देरहासारनानै जों गावखौ सासे जाफुंसार सुबुं सम्पद जों दानानै लानांगोन आरो बेनि गेजेरजों आं बेखौबो बुंगोन जे जोंनि फरायसाफ्रा अख्रां सायाव जों बिरनांगोन जोंनि फरायसाफ्रा जिउआव जाफुंसारनांगोन दा बेजों समाननो जोंहा मा होनदों जोंनि मरेलिटि जि मोनसे माबा जे जोंनि आखल आखुनि जि मोनसे गियान जोङो जाफुंसारनांगोन डक्टर इन्जिनियार IAS IPS लेक्सारार प्रफेसारबो जों जानांगोन बेजों समाननो बिमाखौ सिबिनो रोंनाय बिफाखौ सिबिनो रोंनाय समाजखौ मोजां मोनग्रा जाथिखौ मोजां मोनग्रा आरो हारि हादरखौ मोजां मोनग्रा बेबायदि मोनसे मेन्टेलिटि बा मोनसे गोसोखौ लानानै अरायसम जोङो आवगायनो थाखाय इयुन जोलैफोरखौ जोङो दिनै खावलायो।